हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, फैदो बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आयै। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सुलेखा बसुमतारी आरो सालफन्टन नार्जारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों रिंकमनि, बिबेक, काश्मीरी आरो पेटेरसन। बे भिडिअनि कनसेप्ट आरो डाइरेक्शनानो जादों मानाब लाभलि ब्रह्म। बे भिडिअनि चाइल्ड आर्टिस्टआनो जादों हेना, सोरां, मिक्रेजि एन्ड हामिसा। लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअखौ बिथांमोननि इउटुब चेनेलाव फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नायाखैब्ला बिथांमोननि सुलेखा बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय।